दारि लाव बांगालनि एसे साहा दखानावहाय जिरायनानै दङ आरोना लोगोफोर जोङो नै बिथां दारि गोलावजोंहाय बांगालनि लाफायनांबायमोनलै आं मालायनि दारि दैनाया बांगालफोरना माने दारियाव दैबा फाइन नाङोनो लोगोफोर कमेन्ट खालामलायदो लोगोफोर मारै दं जोंनि दखाना नैबेनो गाम्बारि दखाना दारिखौ एसे गोलाव लादोब्रा ओरैहाय खाथबलायनानै ला बिथाङानो आसोला जोंना माब्रै दङ लोगोफोर एसे नायलादोंब्ला कमेन्टफोर होलायदो लोगोफोर माब्रै दङ जास्ट ओरैनो रायलायनो लुबैनानैहाय लाइभआव थानाय जादों आरोना जेबो कन्टेन्ट गैया ओरैनो जास्ट माने खामानिबो जेबो गैथ'यिखाय ओरैनो माने जास्ट लाइभआव ओरैनो थानायबाय आरोना लोगोफोर मालायफ्रा जागासिनो दं नै गोथाव गोथाव हनै दखानाव ओइ आमाइया जागासिनो दं नै मा मा मोनजादों गावसो मिथिगौ दखाना बिराद मोजां बेयाव जिरायनोहाय माने एयार कन्डिसन बायदिल'खा बार खोलो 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 ओरै औवा सायख्लुम दङ ओमफ्राय साखाथियावनो माने फिस लामा सोर मा रोखोम गारि थांदों नुहुरजोबो आरोना ओमफ्राय ओरैहाय औवा सायख्लुम मा बस अनसुला मुसाहारि मा जाखो बेलाय मा है जाथ'वाखै ब्र' दाहाय मा ओंख्रि जानाय जायो नासो लानानै थांदोंमोन आं दहाय बैयावहाय माने जों गामियावहाय आदिबासिफोर दङ ना बिसोरो माने दैलामावहाय माबा खालामो जान खालामनानै साहैदों बेखौनो माने ना बायनानै हरदों आङो खोनानो मोननाय बायदिब्ला एसे मैथाजों सोलानो मोनगोन बायदि खोनानो मोनदों आरो दहाय एकबादेसआव नुदोंमोन आं मैथाजों संगोन होननानै बुंदोंमोन ओमफ्राय दहाय एकबादेसआव नुदोंमोन आरो एक्सुवेलि बेनो जागोन बायदि मोनदों आङो माने मैथाजों नाजों जागोन बायदि मोनदों आरोना ओमफ्राय जोंनाथ' माने मिथिखागौ मैया लाइफआव दसे थायोबा खिन्थाखादोंमोन आं बानलु थुफा दंखायो जोंना ओरै दुलुर दुलुरा जै जाबाय था बे नाथाखारि साजोबलायखायो आरोना फांसेयाथ' अख्रुब्रानो हातस'वाबा गखाया ओरैबायदि गोसाखा जोंना फानलुआ लांफैनो हागोन नांगौबा थामामल' दङ ना आसोल जानो हायो ना हायालै आं हायालै जे बानलु थफा जाबाथाय बेना बे दारिया गुजोबगोन आरोना साहा खामनो लाबोसाय बाजै ल' दा इगुय में ना सेबां इगुय में एसे सावथालि मानसिया माने बर'नि क्रस आरो बर'नि नांदेरनाय मानसिया बोरै बिहरनो बिहरसाय ल' दा इगुय में एसे मोजां बिहरनांगौ बाजैनाव लाबोद' एसे साहा लोंनो नागिरदों आरोना लोगोफोर फुङावहाय ओंखाम जानाय जायाखै ओंखायनो मा मेसेज फैबाय थायोरा मबाइलावलाय एसे मेसेज फैबाय थाबाथाय एसे बादबलाय लांगारोबो आंना लाबोदोब्रा बाजै साहा खापनै दा बे मालफुवा माथो औवाबारिनि नामा थैद औवाबारिनिबा जाजानाय नङालै मालफुवासो सावदों फुङावनो माबा रुटि जादोंमोन आङो ओंख्रियानो जोबना होबावदों बाजैना एसे थौवा गेदेराव संदोलै नोङो बाजै दे एबार बे थौ फिसाखौ लाबोनो नांला गाइखेरखौनो लाबो दे एसे साहा लोंनो नागिरदों लोगोफोर नायलांनो हागोन बिराज बसुमतारी आदा नों बहानि हैद आं माबानिलै ब्र' चिरां डिस्ट्रिक्ट माने खयला मैला परबतझरा गामिनि आरोना ओरै बङाइगावनि सिद्दा साहा दावखोबोयोलानो माने खैला मैला बाजार मोनफैखागोन चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला बाजारनि ब्र'
नै पियर गाइखेरनि आरोना बियो अरिजिनेलखा जै लोंबायथाय माने देहाफ्रा थाग्रोदल' मोनखायो आरो ओंखायनो जों लोंनो नायसै दा लुबैथ' दे ब्र' नायदोंबा होद साहाबो गुदुंथार माथो होद दै लाबोलाय बाजै दै गांबायलै आं दै लायनो एसे बयामैनो लोंनोसै आङो बिदिखौबो लोंनो रोंलायलाङा बोरैबाबा गन्थुङावसो लुद्रायो आंना लोगोफोर खाथियावबा लोंहोगौमोन आं ब्र' नोङो लुबैनायाथ' लुबैखानाय नङा एक्सुवेलि माने खाथियावबा लोंहोगौमोन आरोना सावथालनि बेखौहाय माने साहाखौ ल' दा होनो ओमफ्राय नैबे एक्सुवेलि दैखौहाय माने दाल' होनो आरोना बिसिना ओमफ्राय जुदिबा नोङो अबेबा एखोन सेखोन नोङो सावथालि गामिफ्राव थाङोब्ला सालाबो बाजै होनोब्ला माने ल' दा इगुइ मे हिलि होननानै बुङो आरोना माने सालाबो बाजै होननानै होमबानो माने बिथांमोना साहाखौ होफैगोन आरोना ल' दा इगुइ मे हिलि होननांगौ आरोना माने हिलि होनोबा बाजै होननाय जायो सावथालिनि ओमफ्राय बे दैखौ बिहरोबा एखोन सेखोन मालाबा सावथाल गामिफ्राव थांनानै दै गाङोबा बियोबा मानो ओरैबायदि बिनांगौ आरोना दा इगुइ मे हिलि होनबानो जाबाय आरो होमबानो माने बिथांमोना दैखौ होफैगोन आरो गोथावथार दैयाबो गोदोहाय जोंनाथ' दैया ओरैबायदि गोदैखा बे भुटानजों इण्डियानजोंथ' आवगोलहाय माने फैलायोमोन आरोना लोगोफोर कमला बायदिसिना लाबोयोमोना भुटानाबो बिथांमोना भुटाननि भुटियाफ्रा फैयोबा इण्डियानाव फैयोबा माने बबेबा लामायाव जि आमलाइया मोननानै दंमोननो बे आमलाइखौ जानानै फैदोंमोन आरो बिथांमोना ओमफ्राय जानानै फैनानै माने जोंनि इण्डियानाव दाबसे जायगायावहाय जि दै गांनानै दै लोंफैबाय जाहैदों दैखरनिफ्राय खावनानै ओमफ्राय आमलाइ जानानै फैनायाथ' ओरैनो जास्ट माने दैया ओरैबायदि गोदै जाबायना हाब माथो बिथांमोना दैखरा माबा सिनिखौनो लगायनानै दोनदों होननानै दाना दैखरनि माबाखौनो बायबायनोलै दाना फैबानो माने बे दैखराव दै लोंलांसै आरोना बिसोरो बायनानै ओरैबायदिबो जादों आरोना आवगोल दाथ' माने भुटियाफ्रा फैला एक्सुवेलि आवगोल फैयोमोन कमलाफ्रा मोनजायोमोन खम दामावनो गिदिर गिदिर दाथ' आरो बे एसिटेट बायनांगौबाथाय गैयाबाबो 20 थाखा गथा स' बिदिब्ला नायलांबाय थादो जोंनि साहा लोंनायखौ ना मा होनो आसोल दाथ' खमलाखौनो मोनजाला माबाफ्रावसो ओरैहाय सिलिगुरिफ्राव थांबासो केजि हिसाब मोनजायो दा 30 थाखा 40 थाखा केजियाव ओमफ्राय जोंनिथिंस' मोनजाला दायो एसे दाम गेलेफुफ्राव थांबाबो बिराद दाम लायो आरोना आंनासो साया सुलाय लांबाय एक्सुवेलि आं सुयोबासो लोंनो हाखायो बांद्राय गरमा गरमिबाथाय आंना जाया नायलांबाय थानो हागोन लोगोफोर साहा लोंनायखौ जेबो गैया मिरामिससो जाग्रानो दाबो मालफुवाल' जानानै दं बांद्राय थावनि बुस्थु जाबाय थायोबा माने उदैया कमप्लेन जायो एसे गेस्ट्रिक प्रब्लेम जायो आरोना ओंखायनो बे थावनि बुस्थुफ्राखौ बारा जाला जालि खालामजाया बे हिसाबैनो आं माने दायो मालफुवा बुस्थुखौ जाथ'ला आरो लोगोफोर साहाखौ लोंबा सिरि सिरि लोंनो हानांगौ माबा ओरैहाय लोंबा बिदि होननायखौ सोर होनग्राब्रा आवगोल एसे आर'नाइ गांसे बान्था होगौमोनलै आं